खुलुमबाय बड'लेण्ड अपडेट चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय बाक्सा जिल्लायाव मासे मैदेरनि गोथै सह मोनदों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमायाव मासे मैदेरनि गोथै सह मोनदों। रिपर्टनि बादिब्ला बे मैदेरा मोब्लिब शक जानानै थैदों। बगामाथि दावराय जाहारनि सानजाहा गावबारि गामिनि लामा सेराव गोथै मैदेरनि सहखौ ओनसोलनि मानसिफोरा नुनानै हाग्रा बिफाननो खौरां हरो, जायनि उनाव जाथायसालियाव सवाकपुर पुलिस थानानि साब इन्सपेक्टर राजेन बराजों लोगोसे हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा नुजाथि फैनानै मैदेरनि गोथै सहखौ बोखाङो आरो पुलिसा संदाननायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ बिहाराव सारन्थाइ गावनायजों गासै 16 सुबुंफोरनि जिउ खहा। बिहारनि गंजी जिल्लायाव सारन्थाइ गावनायजों गासै 16 सुबुंफोरनि जिउ गोमायो। बेनिनो साथाम पूर्णिया जिल्लानि, 2 बेगुसराय जिल्लानि, 4 गया जिल्लानि, पाटनानि सासे, साहारसानि सासे, माधेपुरानि सासे, दरबाङानि सासे, नावादानि सासे आरो बांकानि सासे। बबेखानि बे जाथायनि उनाव मेट्रलजिकेल बिफाना रायजोनि सुबुंफोरखौ अखा हानाय समाव बायजोआव ओंखारनाङा होननानै सांग्रांथि होयो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो बिहारनि दाब दाब जिल्लाफोराव सारन्थाइ गावनायजों गोबां सुबुंनि जिउ गोमायो। थामथियाव दङ दबकानि सासे आइजोखौ सऊदी आरबआव फानदों। दबकायाव मोनसे सोमोनांथाव आरो सोद्रोम समाजनि बेरेखा जाथाया जालाङो। 6 दाननि सिगाङावनो मुराजारनि कजरुल इस्लाम मुंनि सासे दुथाङा हजाय जिल्लानि सिङाव थानाय दबका बारदेसुरी गामिनि 4 फिसानि बिमाखौ सऊदी आरबआव खामानि होगोन होनना थगायना लांनानै 4 लाख रांनि सासे आरब मालिकनो फानबोयो। बे आइजोनि 16 बोसोर बैसोनि फिसाज्लाया रुंसारि जानायलाय न'आव फैफिननो नागिरनायाव आरब मालिकआ बे आइजोनि सायाव गाज्रि आखु बाहायो होनना मिथिनो मोननाय जादों। बबेखानि नखरनि आरो ओनसोलनि मानसिफोरा बे आइजोखौ न' फारसे थाबैनो लाबोफिननो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांदों। ब्रैथियाव दङ कर'नाजों नाख्रेबजानानै राजेश नार्जारिनि जिउ खहा। रायजोआव कर'नानि थासारिया गिथावना जागासिनो। सानफा एफा कर'नाजों गाग्लोबजानानै थैनाय सुबुंनि अनजिमायाबो बांबोगासिनो। मैया सासे 9th APBNआव साख्रि मावनाय सासे सुबुङा कर'नाजों नाख्रेबजानानै जिउ गोमायो। बे सुबुंनि मुंखौ NK राजेश नार्जारि होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायलाय थांनाय 7 जुलाइ खालारखालि GMCH देहा फाहामसालियाव बिथांखौ थिसननाय जादोंमोन आरो गोब्राब हालतनि थाखाय बिथांखौ ICUआव दैथायहरनाय जायो। नाथाय बिथाङा मैया GMCH देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। 5थियाव दङ धेकियाजुलिनि सासे लाइमोना गावनि किडनिखौ आसामनि सावस्रि मन्थ्रिनो होनो थियारि। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि किडनियाव अन्थाइ जानाय खौराङा सोराङाव फैनायनि उनाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलिनि सासे लाइमोना गावनि किडनिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो दान होनो थियारि जादों, जुदि बिथां डक्टर शर्माहा किडनिनि गोनांथि जायोब्ला। बे लाइमोननि मुंखौ बिश्वजित भागत होनना बुंदों। मिथिनाय बादिब्ला बिथां डक्टर शर्मानि किडनियाव अन्थाइ जानाय खौराङा सोराङाव फैनायनि उनाव बे लाइमोना डक्टर शर्मानो मेसेज हरदोंमोन, जायखौ नुनानै डक्टर शर्माया बे लाइमोननि मेसेजखौ गावनि अफिसियेल टुइटार हेन्डेलनि गेजेरजों शेयार खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 14 जुन खालारखालि बिथां डक्टर शर्मानि किडनियाव 3.76 mm गिदिर अन्थाइ जानाय खौराङा सोराङाव फैदोंमोन। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम।